गलाघाट जितु सम जिल्ला बा क जिल्ला बेनि थाखाय जोंनि थाखाय दिनै मोनसे दुखुनांथाव सान। दिनै धनस्री जिल्ला बर' साहित्य सभानि नेहाथारि MK बर' ME स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सासे समाज सिबियारि बिनन्द बड'सानि अनजालि बिसि रेशमा बसुमतारिया मैया मोनाबिलिनि 8 रिंगायाव अबथिरायै रुंसारि जाबाय। रेशमा बसुमतारिया बिनन्द बड'साजों थांनाय 2011 मायथाइयाव हयथ' जुलि जादोंमोन। जुलि जानायनि उनाव सासे गथ'सा हौवासा जोनोम मोननायनि उननिफ्रायनो बिनि मोनसे बेरामाव बेयाव भुगिनानै दंमोन। बिनन्द बड'साया रेशमाखौ फाहामनो थाखाय चेन्नाइनिफ्राय लानानै सा सानजा भारताव जेसेबां गोजौ थाखोनि देहा फाहामसालि दं बेफोराव लांनानै बिथाङा देहा फाहामनो थाखाय जोथोन लादोंमोन। नाथाय बिथाङा बेखौ जाफुंसार होनो हायासै। रेशमाया अबथिरायै मैया जिउ गोमाबाय। आं रेशमाखौ दिनै बुंगोन जे साफा मानसिनि जितु थैनाय बेखौ थैनायखौ जों जेब्लायबो लिबिया। बेयो मोनसे मिथिंगायारि नेम। मानसि जोनोम जायोबा सानसे थैखागोन। अब्लाबो जोङो माखासे सुबुंफोर थायो जाय सुबुंफोरा थैयोबा जोङो न'खरनिल' नङा बे ओनसोलनि बा माहारियाव बेनि दुखुनि बाहागोआ नांहैयो। बिदिनो रेशमा बसुमतारिया उन्दै समावनो मोसानाय बायदिनो आखा फाखामोन। बेनो लोगोसे बेनि बैसो जानाय समाव बियो आइजो अनसाय आफाद उरां हारेंमा आनसलिक कमिटिनि लोगो नेहाथारि हारिमु नेहाथारि गलाघाट जिल्ला आइजो अनसाय आफादनिबो लोगो नेहाथारि बिदि गोबां सम बियो हाबा मावबोदों। आरो जेब्लायनो बे ओनसोलाव नोंनि बर' माहारियारि आफादफोरनि हाबाफारिफोर जायो बियो सिगां सारियाव बियो बाहागो लानानै आलासिफोरखौ बियो बानजायोमोन। आरो गावनि न'खराव फैयोबाबो मानसि सासे आलासि सासे बियो बानजायनायाव जेब्लायबो आखा फाखामोन। जों बेखौ जेब्लायबो सिमान लानो लुबैयो। रेशमा बसुमतारिनि जिउ सारलेरा सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनथोंसै। बेनि थाखाय आं बयनिबो जानानै आफा अबंलावरिनि खाथियाव आं आर'ज गाबो। रेशमानि बादि जाते आदर्शखौ लानो बेनि जोंनि आरो गुबुन जोंनि आइजोफोराबो साफा हिन्जाव माहारिया लानो नाजायो आं बेखौ खावलायगोन। आरो रेशमानि रुंसारि जानायाव बिथांमोननि न'खरावल' नङा बिथांमोननि बिनन्दनि न'खरनि बादैबो जोंनि बे ओनसोलनि बर' हारिनि थाखाय मोनसे खहा होननानै आं दिनै मख'नो लुबैदों। रेशमानि जिउ सोलेरखौ सोरगोआव गोजोन जायगा होथोंसै। बेनि थाखाय आफा अबंलावरिनि खाथियाव बेखौनो दिनै आर'ज गाबो। दिनै जोङो नैबे बिथां रेशमा बसुमतारिनि न'खराव बिथांनि रुंसारि जानायाव नुजाथिफैदों। बिथाङा मैया मोनाबिलियावनो रुंसारि जालांबाय। दिनै जोङो आबोबनिफ्राय जानानै बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि जेनेबा आइजो अनसाय आफादनि एबा आबोबनि एबा रायजोफोरनिबो बुंनो नांगोन जोबोद खहा जालांबाय। बिथांनि बे रुंसारि जानायाव जों आबोबनि जानानै गोथौयै दुखु फोरमायदों। बिथाङा गोदो जों गिबिसिन ओंखारनायनिफ्रायनो आबोबाव बायदिसिना बिथिंनिफ्रायनो बिथाङा मदद होबोदोंमोन। मदद हेफाजाब बेबायदि लोगोसेयै जों हाबाफारिफोराव ओंखारनानै खामानि मावबोदोंमोन। बिथाङा दाबो जोंनि जा गलाघाट जिल्ला कमिटि आबोबनि बडियाव दाबो बिथाङा भाइस प्रेसिडेन्टनि बिबानाव दंमोन। बिदिनो खोब लोगो खामानि मावबोनानै दिनै बिथांखौ जोङो खोमाना लानांबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आं बेनिखायनो खोब दुखु फोरमायदों। एसेनोसै। गिबियावनो दिनैनि बे सानजौफु समाव जोबोद दुखुथिया मोनसे खौरां। दुखुथिया खौराङा बेनो जाहैबाय जोंनि धनस्री जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि बिनन्द बर' बिथां लोगोसेयैनो जन्तिपुर गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांनि अनजालि बिसि रेशमा बर'आ दिनै अबथिरायै जिउ गोमायो। बेखौ जोङो गिबियावनो
जोंनि दुलाराय बाथौ गौथुम रेंमा बियाबनि जानानै जोङो गोथौयै दुखु फोरमायदों। लोगोसे गासैबो जोङो जोंनि धोरोमारि हिसाबै जिहेथु बिथाङा सासे बाथौ धोरोमनि सासे सिबियारिमोन, बेनिखायनो जोङो दिनै रेंमा बियाब गासैबो बाथौ सिबियारिफ्रा फैनानै बिथांनि अबथिरायै जिउ गोमानाय एबा रुंसारि जानायखौ जों खबर मोननानै बिथांखौ जोङो बिथांनि दुखुथिया न'खरजों जों बाहागो लाफैयो। लोगोसेयैनो जोङो जिहेतु बाथौनि धोरोम खान्थि हिसाबै जोङो बिथांखौ दिनै बे संसारनिफ्राय बिदाय होनायलाय जोङो बाथौनि धोरोम खान्थिजों जोंनि रेंमा बियाबनि जानानै जों आर'ज गाबो जे आफा बोराइ बाथौनिसिम जों आर'ज गाबो जाहाथे बिथाङा सोरगोआव थांनानै आलो गोजोनै रायजो मोनजायो। अराय सम बिथाङा रुजु रुमुयै थानानै अराय सम जोंनि अराय बाथौ धोरोम सिबिनायाव जाहाथे जोंखौ इयुनाव जोंखौ गोजौनिफ्राय जाहाथे जोंखौ गोहो बोलो हरो, लामा दिन्थियो, बेखौनो जोङो दिनैनि बे समाव आर'ज गाबो आफा बोराइ बाथौनिसिम। आरो जोबथारनायाव बिथांनिसिम जोङो रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुम जानानै आफा बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनाय थाबाय जे बिथाङा जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थानो हाथों आरो अराय सम बिथांनि न'खराबो इयुन समाव आरोबाव मोनसे मोजां थासारि जाफिननो हाथों, बेखौनो जोङो आफा बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबबाय। दहाय आफा बोराइ बाथौ जागोन।